Hello guys, गिबियावनो जोंनि बे रुंबां फेमिलि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दा जोङो फार्स्ट टाइम माने गिबि खेब माने फट'शूट दा जों खालामनो थांनो नागिरदों। नै दा जोंनिया बिथां केमेरा एसिस्टेन्ट बिथाङा रेडि खालामगासिनो आरो जोंहा केमेरामेन बिथाङा मोनहैखाना दं अलरेडि। दा जोङो नै सामानखौ लानानै जास्ट थांनो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। मोनफैमारबाय स' जोंनिया जानो गोनां फट'शूटआ बे मोसौफोरावनो जागोन। स' जोङो फाइनालि जायगासिम मोनफैमारबाय। नै जोंहा केमेरामेन बिथाङाबो आवगोलनो सफैखाना दंमोन। बुंना होदो एसे जायाखै नामा? जायाखै माने ओंखारगासिनो बिसोरो, ओमफ्राय दसे नेथ'नो होदो आरो दसे थाथ'नांसिगोन जोङो। एसे नेबावनांसिगोन आरो फार्स्ट टाइम जोंनिया फट'शूट जागोन आरो बेहाय माने नायनि माबायदियै खालामनो हायो मोजाङै नाजानोसै। विल ट्राइ आवर बेस्ट बेखौ होनो ट्राइ बानायनोसै। नोंथांमोना नुनो मोनगोन फट'शूटआ जोंनिया माबोरै जाबाय थायो। नोंथांमोना बे ब्लगआव नायलांबाय था। स' आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ नायनानै जोबोर मोजां मोनगोन। स' नायलांबाय थादो। माबायदि मोनखो दिनैनि बे प्रग्रामाव? प्रग्राम नङा मोजां मोनदों मोननायाथ', खिन्थु ओंखाम उखैदों मारनो खस्थ'बो मोनदों आरो। आदसा ओंखाम जाबाखैमोन होनबा? ओंखाम जाबाखैमोन, ओंखाम मोनजायाखै। आयौ बेसेरा। दे मोनजासिगोन दे। आं चेनेलखौ साबसक्राइब दे खोन्थालाय। आंनि चेनेलनि मुङा इउ बसुमतारी। गोदानसो दे दासो। फट'शूटआ बेखिनियावनो जोब्बाय। दिनैनि फट'शूटआ मोनाबायबो। स' थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय। बाय बाय।